CEM प्रमद सार बिथाङा जोंहानाव फैनांगौ जों बिथांखौ अरायबो नेनानै दङ आरो लोगोसे जोंनि आसामनिनो केबिनेट मिनिस्टार इउजि ब्रह्म सार बिथाङाबो जोंनाव फैनांगौ आं बिथांखौबो नेनानै दङ आरो लोगोसेनो जोंनि दायो आसामनिनो स्पिकार बिश्वजित दैमारि सार आयं बिथांखौबो आं जोंनाव फैनो थाखाय गुरै खावलायो सार बिथाङा जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै खामानि मावदोंमोन बै समायावनो आयं बोराइजों माने जमा लोगो मोनलायनानै खामानि मावनो मोननाय बिथाङा ओंखायनो निस्सय आं फोथायो स' बिथाङा जोंनाव फैगोन आरो बिथां सारखौ जों अरायबो नेनानै दङ मोनसे समनि मिरु बड' लिबारेशन टाइगार्सनि रां लाथुमगिरि मुंख्लं गुनेश्वर रामसियारिनि दिनै थैनाय सान बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय आखायाव हाथियार लानानै BLTआव गावनि जिउखौ बाउसोमनानै मुंख्लं जानाय गुनेश्वर रामसियारिनि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै बिथांनि सावगारियाव बिबार बावदों मख'नो गोनांदि फरायसा समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनानै आरो LLB उथ्रिसारनायनि उनावनो 1996 मायथाइयाव गायसनजानाय BLT हाथियार लाग्रा आफाद दाजेननायनिफ्रायनो मिरु BLTनि रां लाथुमगिरि बिबान लानानै बर' हारिनि थाखाय खामानि मावबाय थानाय समावनो 1999 मायथाइनि 14 जुनाव मेगन गोसा उदखारिनि आखायाव जिउ खोमानो गोनां जायो तामुलपुर जिल्ला गरेस्वर हालामनि 2 नं बालाबारि गामिनि मुंख्लं गुनेश्वर रामसियारिनि नखरा थांनाय गोलाव बोसोर सोरखारनिफ्राय अनसुंथाइ मोननो हायाखै होननानै मुंख्लं नखरा फोरमायदों बेनिखायनो बिटिआरनि CM प्रमद बर' मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म आरो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथांमोनखौ मुंख्लं नखरा गावसोरनि न' फारसे फैनानै एसे नायफैनो थाखाय खौरांगिरिनि गेजेरजों खावलायहरदों नमस्कार दिनैनि बे सानाव नोंथांमोना जोंहानि नखराव थामहिनबा मुंख्लं गुनेश्वर गारजा रामसियारिलानि नखराव फैनानै हेफाजाब आरो थुलुंगा होफैनायनि थाखाय नोंथांमोननि निउस चेनेलनिसिम हामबाय होनदों आरो लोगोसेनो नोंथांमोननि निउस चेनेलखौ नायगिरि अनसायगिरि आरो दुलाराय बर' माहारिनिसिमबो आंनि नखराव थामहिनबा मुंख्लं गुनेश्वर गारजा रामसियारिलानिफ्राय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरदों स' दिनैनि बे साना जोंनि नखरनि थाखाय आरो जोंनि बे ओनसोलनि थाखाय जोबोद दुखुनांथाव सान मानो होनोब्ला दिनैनि बे सानावनो आंनि आंगो आयं बिथाङा 1999 मायथाइनि 14 जुन बे खालाराव माने मुंख्लं जानो गोनां जादोंमोन बड'लेण्डनि दावहायाव जेब्ला 1987 मायथाइयाव बड'फानि दैदेननायाव थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बर'फोरनि रैखाथि थामोनथानि थाखाय जेब्ला सोमावसारनाय जादोंमोन अब्ला बै समायनिफ्रायनो आंनि आंगो आयंआबो खामानि मावबोदोंमोन सम आरो थासारिखौ नायनानै दुलाराय बर' फरायसा आफादाव हेफाजाब होबोदोंमोन बेसेबांसो समाव बिथाङा गिबि आगान होजेननाय आयंआ जेब्ला फरायसा समाव माने फरायबाय थादोंमोन अब्ला बै समायावनो माने हेफाजाब होबोदोंमोन जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावबाय थानाय समायावनो जिहेथु डेम'क्रेटिकेलि मोन्थाइजों जिहेथु जुजिबाय थाब्लाबो जे हारिखौ रैखाथि होनायाव एसे माने मा बुंगोन बेखौ माने जायो ओंखायनो 1994आव गिबि ओमफ्राय उनाव 1996 मायथाइयाव बिर सिलागां बसुमतारिनि दैदेननायाव माने BLT होननाय मोनसे आफाद दानाय जायो हाथियार लाग्रा आफाद बे आफादाव माने गिबि समनिफ्रायनो आयं बोराइया आगान होजेनो आरो गोजौ थाखोनि मासि फाइनान्स सेक्रेटारि बिबानखौ लानानै माने खामानि मावो आरो जेब्ला माने 1996 मायथाइयाव आफादखौ दानाय जायो अब्ला बिनि सिगाङावनो जोंहानि जि आयं बोराइ बियो माने गुवाहाटी LLB कलेजनिफ्राय LLB पास खालामखांदोंमोन आरो जिहेथु फरायसा समनिफ्रायनो आयं बोराइया खामानि मावबोदों दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै जेब्ला LLBखौ पास खालामखांनायनि उनावनो जिहेथु आफादखौ दानाय जायो बिर सिलागां बसुमतारिनि दैदेननायाव आरो हरखाब नार्जारि आयं माने जेनेरेल सेक्रेटारिमोन बिथाङा बै समनिफ्रायनो माने आफादाव थांदोंमोन आरो गोख्रोंबाबै माने खामानि मावदोंमोन बिथाङा माबोरैहाय रुंसारि आयं बोराइनि मुंख्लं जानायखौ होनोब्लाथ' जोबोद दुखु गोनां मानो होनोब्ला जेब्ला आयं बोराइ मोना सोमावसारनायाव गोख्रों बिफाव लाना खामानि मावदोंमोन अब्ला बै समाव गोबां माने पुलिस मिलिटारिजों माने सौग्रावनो गोनां जायोमोन आरो जेब्ला आयं बोराइ मोना बबेबा दाबसे जायगानिफ्राय फैबाय थादोंमोन बेवहाय माने सिनाय मोनै सुथुरा लामायाव माने बेंथेनानै बेबायदिनो आयं मोननि सायाव एटाक खालामो आरो बेसेबां मायथाइयाव आयं बोराइनि मुंख्लं जानाया 1999 मायथाइयाव दिनैनि 14
मोननाय जुनाव मुंख्लं जादों। मदद मोननो मोनाखै सरकारनिफ्रायथ' सरकारनिफ्रायथ' जेबो बेबायदि अनसुंथाइ गैया। आं दिनै बे दुखु गोनां सानाव बेखौनो बुंनो सानो जिहेथु मुंख्लं नखर हिसाबै आरो जिहेथु दिनैनि बे जोंनि बर' हारिनि माखासे राजखान्थिगिरि दैदेनगिरिफ्राबो बिथांखौ सिनायो आरो सिनायखाजोबो बे ओनसोलनि सुबुंफ्राबो। मानो होनोबा आं बेखौनो बुंनो सानो जे बिटिआरनि CM प्रमद सार बिथाङा जोंहानाव फैनांगौ। जों बिथांखौ अरायबो नेनानै दङ आरो लोगोसे जोंनि आसामनिनो केबिनेट मिनिस्टार इउ.जि. ब्रह्म सार बिथाङाबो जोंनाव फैनांगौ। आं बिथांखौबो नेनानै दङ आरो लोगोसेनो जोंनि दायो आसामनिनो स्पिकार बिस्वजित दैमारि सार आयं बिथांखौबो आं जोंनाव फैनो थाखाय गुरै खावलायो। सार बिथाङा जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै खामानि मावदोंमोन बै समायावनो आयं बोराइजों माने जमा लोगो मोनलायनानै खामानि मावनो मोननाय बिथाङा। ओंखायनो निस्सय आं फोथायो स' बिथाङा जोंनाव फैगोन आरो बिथां सारखौ जों अरायबो नेनानै दङ। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमोलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रोएन्टार'लजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फेसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेमोरियल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।